फैलायफैनाय रायजोफोर बैसागुनि गोदान मेथाइखौ बख'ना लांसै दिनै गलायनायनिखौ नै दा स्टुडिअ सफैबाय। ओइ देब देब गोजौआव ना दे जाखांबाय समायना मा ओंख्रिमोन दे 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 नै स्टुडिअ हाबफैबाय। ओइ गाज्रि माथो बे भिडिअ बानायना फैखादोंमोन। सास माने आंना देबनि महरखौसो बहा बहानि फंबायमोन आङो जों पर्बतजरानि पिडिपि प्रडाक्सननि बै पर्बतजरा औ पर्बतजरानि जोबखाय जोङो गोदान रेकर्डिंनि थाखाय फैदों दिनै आरोखि बैसागुनि बैसागुनि सासे लोगो एसे कमेडि आरोखि कमेडि गान सोर रोजाबगोन नोंसोर जयैनो आजायानो रोजाबगोन बेनो रोजाबगोन बे फंबायनि लिरिक्स टुना ओमफ्राय मा रोखोम जागोनथाय रिजाल्टखौसो मिथिगोन पाब्लिकआ ओमफ्राय नैबे जागोनथाय जोंना माबाया आबाद आदाम माइब्रा माथानि जौ बिदै खुगायाव होनो गोसो गोदै जौ फेबोलाल' बिमा बिफानाव हिनजाव लानो थाखाय बायनाय आदा जौ फेबोलाल' बिमा बिफाजों हिनजाव लानो दावराव जानाय खारसन फैगोन आंहाय आदा बे बैसागाव खाथारनांगोन नों आदा देग्लाय बैसागाव बे बैसागाव नोंमा नोंफायाबो फसायखानाय नोंमाथ' इनायनो गोसो थोनाय लागाव जाथि खुरमायाबो खनायखानाय नोंबा नोंब'आबो फसायखानाय बेवहायलाय मानो जाबावदों नोंलाय सानब्रैबायनाय हाय आदा नोंहासो मानो जाबावदों दालाय थांलाय फैलाय आबाब आदा माइब्रा माथानि जौ बिदै खुगायाव हले बेसे गोदै जौ फेबोलाल' बिमा बिफानाव हिनजाव लानो थाखाय बायनाय आदा जौ फेबोलाल' बिमा बिफाजों हिनजाव लानो दावराव जानाय दावराव जानाय जायोब्रा दे माथो ससे